जोंना आवगोलनि इलेक्शन मेनिफेस्ट'आव UPPLनिफ्राय बेखौनो होनाय जादोंमोन जे आइजोफ्रा जोंना जेसेबांखिनि जोंनि बड'लेण्डनि आइजोफोर बिसोरो गाव गावनि आथिङाव गसंनांगौ गोख्रों जानांगौ गोरा जानांगौ होननानै दा बिनि थाखाय जोङो सरकाराव फैयोबा अनसुंथाइ होनाय जागोन मदद होनाय जागोन खिन्थु जोङो गोख्रोङै मावनांगौ दा बेखौ बे असिलाखौ लानानैनो जोंना 23 तारिख जुलाइआव अदालबारि मसलपुरावहाय माइनाव सोरां बिथांखि मोनसे माने जुरिजेननाय जादों आरो बे माइनाव सोरां बिथांखियाव गासैहाय 6,865 दा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो फार्स्ट फेज हिसाबै 25,000 फैसाखौ राननाय जाबाय आरो बिनि उनावहाय फेज वाइसै 25 होनानै जोङो 75,000सिम सहैगोन आरो बेनि उनावबो जोङो मोजाङै ट्रेनिं होनानै 75,000आवनो थाबथानाय नङा मोजाङै ट्रेनिं होगोन स्किल होगोन बा जोंनि आइजोफोरखौ जोङो रिसर्सफुल बानायगोन आरोखि जाहाथे रांखान्थि बिथिङाव गोख्रों जायो जों बयबो मिथिगौ रांखान्थि बिथिङाव गोख्रों जायोबा जों समाज बिथिङावबो जायगा मोनो आरो समाज बिथिङाव जायगा मोनबासो जोङो राजनिति बिथिङावबो बाहागो लानानै जोङो पलिसि मेकिंआव थानो हागोन होनबासो जोंनि आइजोफ्रा सारिय' बिथिङै जोङो आवगायलांनो हागोन दिनै जोङो माने साबायखर बावनो सानदों आइजोनि जानानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ बिथाङा गोबां माइनाव सोरां बिथांखिजों लोगोसे गोबां आइजोफोरखौ माने आइजोफोरखौ गोसोआव लाखिनानै गोबां बिथांखि गायसनदों बेखौ जोङो आवगोलनि थानाय सरकारावहाय खुनु आइजोफोरखौ नाम लानानै खुनु बिथांखि गायसनाखैमोन एबारनि समावहाय आइजोफोरखौ गोसोआव लानानै नोजोर बोनानै आइजोफोरनि जौगानायखौ नोजोर बोनानै गोबां बिथांखि लानाय जादों थिग बेबादिनो जाहाथे दुखिया गरिब जोंनि आइजोफ्रा मैगं फाननानै बा बायदि दाउ माबा माबि फाननानै आथिङाव गसंनो हायो बिनि थाखायबो अनसाय बिथांखिखौ फसंनाय जाबाय बा जोंनि दुखिया गोरिब बिमाया गावनि गथ' गथायखौ मोजां जाहाथे फोरोंनो हायो बा फिसालाफोरखौ जाहाथे फिसाजोफोरखौ जाहाथे IAS ACS अफिसार बा इन्जिनियार डक्टर बानायनो हायो बिनि थाखायबो बड'लेण्ड सुपार 50 नि बिथांखिखौ गायसननानै दरजाखौ खुलिना होदों आरो माने जोङो नैबे लुबैयो आरो नैबे पिक मिशनावबो बांसिन नों नायोबा 80% आइजोफ्रानो बाहाय लोब्बा लानानै मावनाय जायो हेन्डलुम मिशनावबो गोबां क्लास्टार खुलिदों बाहायबो 80%आनो आइजोफोरनि माने खामानियानो बांसिन जायो दा सेरिकालचार मिशन बा एम्फौ फिनायनि मिशन गायसनदों आरो बेजों लोगोसे दा आलारि सोरां माने बिथांखिखौबो गायसननायनि खामानिया जागासिनो दङ जेरावहाय जोंहा जाहाथे जोंनि माने समाजावहाय माने जोङो मेन्टेलि फिजिकेलि जोङो माने गोजोनै दा माने गोजोनै मावलांनो हायो बा जोङो परिबेसखौ होनो हायो सरकार माने बिथिंनिफ्राय गोबां खामानि माने आइजोफोरखौ नोजोर बोनानै बिथांखि लानाय जागासिनो दङ आरो नैबे 75,000 नि समावहाय आरो दा फैगौ समावहाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपा मोनजोबगोन माने 6,000 होनाय जागोन आरो बेबायदिनो फैबाय थागोन आरोखि जोङो आरो आइजोफोरखौ जोङो गोबां ट्रेनिं होनानै जाहाथे गोख्रों गावनि आथिङाव गसंनो हायो जोंना आरो मोनसे समायखिराबो लानाय दंमोन मोनसे भट मोनसे फसंथान होननानै दा बेफोरबो मोनफा मोनफा फसंथान सरकारि साख्रियाल' मोनसे एस्टाब्लिशमेन्ट बा फसंथान जानो हाया बा जोङो बिजनेस होनानै बयखौबो लामा दिन्थिनायाबो मोनफा मोनफा फसंथान जायो दा जोङो मिजिंथियो जोंनि आइजो माहारिया गोख्रोङै आवगायबोगोन आरो समाज बिथिंबो गोख्रोङै मावनो हागोन गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव 2023-2024 बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा सेर डाइट कलेजनि साखाथि क'क्राझार बागिसायाव थानाय गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव इलेक्ट्रिशियान आरो कम्पिउटार अपारेटर आरो प्रोग्रामिं एसिस्टेन्ट कर्सनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं इलेक्ट्रिशियान कर्सनि थाखाय मोन 20 आरो COPA कर्सनि थाखाय मोन 49ल' मासि दं बेनिखायनो गोसो गुदुं सोलोंसाफोरा थाबैनो मुं थिसननो हागोन बांसिनै मिथिनो थाखाय नैबे मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 9864770127